स्कुलनि बेतन नि खरसावनो वानसुबै नोरो खायदो अनेक इनकाम खायनो ना बेखाय दाबो अबो सिमिया रिटार्न तार दाबो नोरो चाइनानि बिसिम सबाय जा नोरो जुगा जुखायदा आं लिंदि मान नोरो रिगनाय तागै मान रिसार्च तागै मान गोबां बर'फोरनि थालनि जायगाबो दं आगरतलाखौ आं लिंदि मान आंनि खायसे बन्दु दं आरो गारि बिनि दं बनि गांफोर जत तागै दं थाल गारि बखनाय दिनोर एसटी कॉर्पोरेशन दुबानो जत अरनि बर' ओ एसटी कॉर्पोरेशन फैनाय बिनि अरनि बांलादेशआव नानै क्रांति पायो बेके बेर बिहित बसाय ताइखौ खायना आजिना नाय बसार नखरनि बेका बर' अनेक किसु फथायमान था बेके अमर नरो आजिनानि नामा सिबिन नायखौ आजिदि निजेनि बिजाब खायदि रानो बसाबती न काहन खायदि नर निजेबो काहन जुमनाय खाय काहन तागिमा बेके आं अमर नर न कयने गोपिनि तम से छात्र अमर नर नायखौ Jadi agriculture department, horticulture department dong. Anu coba lagi orang, ane jangan MLA orang office kene naik dong orang. Tahu jadi buku istimewa yang paksa aja. Hingga kayak orang office MLA office aja ane kene nor kesana kene. Untuk satu tim aja saya ini asupnya orang tahu skill dong. Nong kita mau komersial dong, karena ala dapat mereka office selama ane orang jatuh untuk kene kayak orang lukelo MLA सर्टिफिकेट नोने प्रयोजन आना नाकिनो नंजा और चिनी जरा आनी जरा पर कर्मकर्ता करना आंगन थाने MLA सर्टिफिकेट बसबाय थाय दिबेने मिया निसिनि समाय तमन कलेजनि सर्टिफिकेट दिना काटिनि निसिनि नरकावालादि नर कोनो जागा लने नांजा नर पद्मबी अबाजार संखला आमपुरा बरमयदा रतनपुर जागो आसुगिनो MLA सर्टिफिकेट जा नांगनि नंनि आग्रिना नरकावालादि प्रत्येक जागा एरिया बांदि तनिना जाते लोग समय मते जरा मते है नरम माननी के MLA ऑफिस में कोनो प्रॉब्लम का रखै जे कोनो समस्या का दरकार सिनानि के सरकार एवरीथिंग सेटअप काइन ऑफिस सेटअप काइन और आनी कंप्यूटर के सेटअप काइन ऑफिस स्टाफ कमिना निके नरनि सेट निपर दंनाय ता वानदि नरम चिनि कि प्रसारो चिनि बररो सेप सात मानथो आजिना लामा नायखौ दुइ मानथो संसार बाय जों सासाखायै बर'खौ संसाराव मोसानाय दंखौ अमा आरनायो नरक खाख्लायो नरक सेप सातनो सामो खेपावै नरक खायनायनि मुसुं नङो सिन्थु चिनि बर'रा गोबां बर'ना इन्टारेस्ट करे ट्रेनिंग खायो खानाय थागो ताय आबनि परेबो ट्रेनिं नाय थागो ताय खायनायनि मुसुंनिया आबनो फिसा चेकआप तानै हार्ट टेस्ट खालामो जावा रुबै बनो खावो बाकुमा हाके पेन वही बोना पेन नहीं अमर ना खाने में चीन बोना खेले आंगर ना खाना नहीं बोझूंगो आगुली रोगो तबो आगुली किनार किनारे जे बुनी तो अपनी बड़ो रो तबो नहीं कुमो चास खाये स्कूल खानपुर बेग तो लगे थागो आरो 200 ग्राम का पैकेट खाई थागो कुमो लोगो बो आंगु खा चीनी तीव्र जनो तबो मिखुमु पे देवो 200 ग्राम 100 ग्राम का पैकेट खाई स्कूल को साथ ना फैले रो ओ बुमा रो खाई लो खांजे का बरो पाई चलन ताते बिसानो बो स्कूल तो नि क्या रांगा आजुई मा का अंति याके गोबां जागाबो ना चलुई दं एके आं तिनि और जागा फैनाय चिनि ओ पटबि आमसेनि पुरुग न नरमितो तनो ना सानानि मुसुगो नरको आ नबो तंगति कैसा आजिनानि लामा नरमादि चिनि और एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर तंगो नरनो सरकारि बाबि बर सेपसा दिनाय राय पैसा बसुबानाय बोसोरैबो दिनाय नरक सुदु बन प्रडाक्ट खायना सिमसे बन नों पेरिना सिमसे नों गाबनो किसा ओ चेकआप न फांगास रं जाते उंयाते बिथि गोबर न साइदिनाय आबरनो जुदि को खायना खायसाव आंगरो चिनि गरम गनाय डेपुटी डाइरेक्टर चिनि एग्रीकल्चर नि उनको एसेसमेंट बान बनो कोइनानि मुसुंगो अपनी सबको ट्रेनिंग प्रोग्राम के कैसे लीड डेट कॉन्टैक्ट को खालामगोन लीड डेट को बर बांग्ला मीटा ननो सही दिखाय खालाम एडिसि हापांनि थाखाय जों बुकलेट दङ बुकलेट ताइनि बिभिन्न लिफलेट दं जों सापबो दङ बिके बोते बस समयो जों बन तां खायनानि ना सापक खायरनो सही दिखाय जारा खायनाय आबाद लागे ओरि ओरि नायै बिखुम पेरिनो मानो बिके बिखुम आहायनो नों हार्ट पेक्स लानो बर खायरनो बिनि कतकला कतंगो
niyom dong, on niyom nu mak hari nai, hasil itu ni kurang mana dapat direct pasai jangka.